गोबांथामा थामनेल आरो टाइटेल नायनानै निसय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा भिडिअ जागोन नोंथांमोना एक्जाक्टलि नुखाबाय जानो हागौ फेसबुकफोराव ओरैबायदि शेयार जागासिनो दं बे भिडिअ मोनसे आरो लोगोफोर बेनि बिखौ फंसे बाथ्रा जों मिथिनो नाजागोन लोगोसेयै दा जों दं सासे आंनि लोगोआ नै जा दा बे माने फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जागासिनो दं बिनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन हा बे भिडिअ माने थार ना नंखाय ना फेक भिडिअ नोंथाङा ससे क्लिप भिडिअखौ नायना लाग्रोदो लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना निसय मिथिखाबाय जानो हागौ फेसबुकनि थ्रुयै एबा फेसबुकाव शेयार जाबाय थानाय बिखौ नोंथाङा नुखादो लोगोसेयै बेखौनो सावरायगोन कि माने रियेल ना फेक माने आजिखालिनि दिनाव जेबोखौनो हमनो हाला आरो माने लोगोफोर ओरैबायदि जानो थांबाय माने थैनोबो जोबनो थांला जिखुनु भाइरेलबो जानो जोबनो थांला लोगोसे ओरैबायदि माने समस्या गाज्रिनि सायाव गाज्रिसो जालांगासिनो दं माने धरना होनायजों लोगोसे सासे आइजोखौ माने जे सारनानै सासे माने कुबिराज जेनेबा एसे माने पुजारी स्टाइलनि जिखुनु माने मोनसे आखायाव फुथुला लानानै मोनसे पाउडार सारै सारै मोनसे मन्त्र होनानै पाउडार सारै सारै लांनायखौ जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों लोगोसेयैबो माने हाइवे मेन र'डआव नङा होमबा लोगोफोर बेनि जाहोना मा बियो मोनसे शुटिंसो नामा ना बेयो बबेबानि मोनसे राजा लामा होथेनायनि गेजेरजों लोगोसे बेखौ माने गेजेराव होना लांफानायखौ जों नुनो मोन्दों बिखय मा आसलते जोंनि बर' हारियाव मा जागासिनो दं लोगोसे बिनि गुदि बिथों बा जिखुनु गुदि थारा मा माने गासैबो मिन्थिनो लुबैयो नङा होमबा लोगोफोर बेनि गुदि बिजौखौ आंबो मिथिया लोगोसे फेसबुकाव आजिखालि जेसेबांखि भाइरेल भिडिअ फै जेसेबांखि भाइरेलानो जा लोगोसे नों बिनि गुदि बिजौ रावबो खोन्थाहरा लोगोसे माने जायबायदि न'खराव जादों बयबो खोन्थाहरा लोगोसे गामिनि खाथियाव बा गामिनि मानसिफोरासो बिनि गुदि बिजौखौ कमेन्टनि थ्रुयै हमनानै मिथिना मोननाय जायो नङा होमबा लोगोफोर बे भिडिअआ फेक ना आनफेक बेखौ जों जेबो हमना मोनाखै लोगोसे राजा लामा होनायनि गेजेराव माने सासे समायना रमायना सिख्लाखौ माने जे सारसिननानै सासे कुबिराज बायदि मोनसे माबा पाउडार सारै सारै लांनायखौ जों नुनो मोनो जाहोना मा लोगोसे बेखौथ' आं नायनायावथ' भिडिअखौ नायनायाव बेखौ शुटिं बायदिबो नुनो मोनाखै नोंथांमोना सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो हागोन बिनि बिखय एसे माने मिथिनो लुबैदों लोगोसे बेफोरबायदि रियेलफोराव बेफोरबायदि माने मोनसे हाइवे मेन र'डफ्राव माने बेफोरबायदि माने जे सारना लांथिंनायखौथ' जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों लोगोसे जों बेफोरखौ माने रियेलबो होनना सानना लाथाव जाया बा रियेलबो होनना साननानै लाजानोबो बोरैबा मोनो लोगोसे रियेल होनना सानना लायोब्ला जोंहा बेखिजा राजा लामा होनायनि जिखुनु माने जे सार्चना लांनायखौ जोङो नुयोब्ला माने मोननै दल रखम जानानै दं लोगोसे राजा लामानि गेजेरजों मोनसे माने जे सारनानै सासे आइजोखौ लांनानै मन्त्र होयै होयै जिखुनु पाउडार सारै सारै लांनायखौ जों नुयोब्ला बेखौ राजा लामा होथेनायबो जों बुंनानै लानो एसे उसुबिदा जायो लोगोसे सोरबाफोर माने जिखुनु मोदायफोर जिखुनु भुतफोर कुबिराजफोर हमनायफोरखौ माने जे सार्चना लांनायनि गेजेरावबो बेखौ माने राजा लामा होनायजों सरथारनायखौ जों एसे उसुबिदा नुयो बिनि बिखय सोरबा मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव खिथाबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय एसेबां गोजोननाय थाबाय लोगोफोर आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानोखि सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसेयै दिनैनि भिडिअखौ आं एसेबां गोजोन लोगोफोर बर' हारि जिउखौल' जाथों